नैबे समाव एट प्रेजेन्टआव आं बेखौ गारनाय नङा आरो कर्टआव हाबहैबाय अलरेडि प्रसेसा जाजोब्बाय मुखार्जी बिथाङा सासे मानसिखौ एफआइआर हैनो नागिरदों दा बेयावनो आं थांगासिनो दङ बोरै जादों गसनाया मानि थाखाय नङा गारा उइदाउट नयिं एनिथिं माने जेबो मिथियालासिनो गाज्रि रोखोमै माखासे बुस्थु नुजाथिदों दा नंखायैनो बिदि खालामनायलाय ओरैनो खुगाजोंल' बुंनानै थायोबा गोबाङा हाथायलावो होननानै बिथाङा एक्सन लानांगोन होननायखाय बिथांनि खावलायनायाव आं थांगासिनो दङ बे जाहैबाय बयबो मिथिखायो मानगोनां मानाव गेदेर बयजोंबो मिथिजानाय गोमबोर एक्टर बर'नि मस्ट पपुलार आलायारन मुभिनि एक्टर बिथांनिनो फिसाज्ला जन खार्जी बिथां आदाया दा बिसिनि न'आव थांगासिनो दं जाथाया बोरै जामारदों गोबांथाराव बिदिनो माने केस बेलायावहाय रावबो माबा लाला नालाय ओंखायनो बिराद नोंनायनि नोङैनि माबानो हासै आरो नंखायखौबो नोंगौ लिरनानै होनो हासै आरो जेब्ला एक्सन लाजायो अब्ला बर'जों बर' मानो बिदि खालामखो नै बेफोर खोथा फैयो दा मा जायो थांगासिनो दं आं बिथांनिसिम खारदों थांगासिनो गोबाङा मोनसे खोथाखौ सानो दै आं नैबे भिडिअ'आव बुंलांनि बिसिनि न' मोनहैयैनि सिगांनो इउटुबारफोरा बिराद थाखा खामायो बिराद फैसा मोनो जायफ्रा बिदि सानग्रा नाजादोंबो निस्सय नाजा जानायनानै नाय थारैनो इउटुबा बेसेबां होमारो आरो खस्थ'आबो बेसेबां दं थांलाय फैलाय खारनाय इजि नङा जों गासिबो खामानिखौ मालाय गुबुना मावोब्ला इजि नुहुरो नाथाय जेरावबो खस्थ' दं सासे आबादारियाबो मोजां आबाद जादोंब्ला बाव बिनि बिसिबां खस्थ' थानो हागौ जों बेखौ साना सासे मोजां साख्रियाल बा अफिसाराबो बोरै जानो हादों बावबो बिनि बिसिबां खस्थ' थानो हागौ जों बेखौ साना थिग बेबायदिनो फरायनायनि खेथ्रआवबो सासे मोजां फरायसाया बोरै मोजां मार्क लानो हादों बाव जे बे बिसिबां स्ट्रागल खालामदों खस्थ' खालामदों बेखौ रावबो साना नाथाय बाह मालाय नै बिदि जायो नाथाय खामानियाव जेरावबो खस्थ' दङ इजि नङा नट एन इजि इउटुबाबो इउटुबार जानायाबो बा ससियेल मिडिया क्रिएटर आरो गोबाङा दा रिल्सनि मानि फेसबुकाव फैसा मोनोनो रिल्स बानायो नट एन इजि नंथारा जानायनानै नाय भिडिअफोर भाइराल खालामनानै नाय बेसेबां इनकाम जामारो अब्लासो बुजिगोन आयु एफा भिउ थांनानैबो मानो इनकामानो गैया जायनि थाखाय गोबाङा दैनि दोहौ बायदि ओरै सिखारबाय स्राब नाजानायालाय थाथियो फार्स्टआव मालायखौ नुनानै गरम गरम जागोन आंहाबो बानायथारसै जेब्ला गाव मेन दावहा फोथाराव ओंखारबोथारो अब्लासो बुजिसिगोन आयौ इजि नङा बेबायदि आरोना जायफ्रा गोसो गुदुं मस्ट वेलकाम इउटुब प्लेटफर्माव रावनिबो नङा बेथ' गाव गावनि रोंगौथिनि सायावसो जाहैबाय बेबायदि थांग्रोनि दा खोनानो मोनगोन आदा जन खार्जीनिफ्रायबो मानि थाखाय जायनि थाखाय ओंखायनो बिथांनि न'खौबो देखायगोन आं दिनै फ्रन्ट साइडजों हाबहैनाय हाग्राफोरखौ बेखौ एवबा रायजोफ्रा बिराद मोजां जागौ गावबा गाव एरियाखौ सोरखारखौ नेबाय थायालासिनो साफानो ना सफैबाय आं गारिखौ पार्किं खालामबोबाय दा गरम ना रेडि जागोन ना जायाखै गावबा ओमफ्राय थांनो होननाया नैबेनो आदा जनमोननि नङा जन खार्जी फाइनालि लामाखौ बेलेग लामाजों लाबाय जों हाबाब ट्रेक्टरा आइ खुन्दुं बोराया मा खामानियाव थांनो नागिरदों बेखौथ' आं मिथिथ'ला नाथाय बिदिनो आयेन कानुननि माबा जागोनदां फैबाय आदाया कर्टआव थांगासिनो जों कर्टआव जाथाया मा जामारदों गाव फोरमायजाबासो मिथिसिगोन उनाव दा जों थांग्रोनि लामाया मोजांथ'
बेफोर लामा जासेयावबो बानायाखै होनजाबा सोर फाग्लाया मा होनबावनांगौथाय जेबो मावाखै होनजायो दंफैयो कर्टआव हाबहैबाय अलरेडि प्रसेसा जाजोब्बाय बे मानसिया मा माबा मारदोंमोन बियो एक्चुअली माबायाव आं मोनसे माबा होदोंमोन स्टेटास होदोंमोन आङो फेसबुकआव बे जाहैबाय ओइ दाखालि जे दिल्लीनि महात्सबआव जे जोंना मदि सारा PM सारा प्राइम मिनिस्टार सारा बेवहाय मोनसे बिबुंथि लाखिदोंमोन जे 1500 crore BTR आव डेभेलपमेन्टनि थाखाय हरखानाय जादों होननानै स' बेखौ आङो सिगाङावबो स्टेटास होखादों जे 1500 crore बहा थांखो होननानै आरो नेक्स्टआवबो आं बेखौ स्टेटास होबावदोंमोन जे 15 crore 100 खौ सोंनो थाखाय जोंनि लकेल पर्टेल निउसआ रेडि जादों बहा गारदों बहा डेभेलपमेन्ट खालामदों आं बे बुस्थुखौ लिरदोंमोन लास्टआव सासे गथ'आ कमेन्ट्स बक्सआव हरदों बिसोरो जे माने सासे हिनजावजों थारमाने मा होनोमोनलाय रिलेसन लाखिथारनो मोनाखै नामाब्रा ओंखायनो जाहा थाहा गोदाव सोराव माबा खालामगासिनो कमेन्ट्स होगासिनो स्टेटास आपडेट होगासिनो मागासिनो आरे बाबा आंनि स्टेटासा मा कमेन्ट्सआ मा कमेन्टजों आंनि स्टेटासजों खुनु रिलेटेड गैया बे मा मेन्टेलिटि लानानै बियो कमेन्टखौ होदों मादों आं बेखौ मिन्थिया खिन्थु आं बे बुस्थुखौ आं गारा माने बुहुत नुबोबाय आङो गथ' गोरलै जेनेबा उन्दै बैसोनि बा फंबाय जायो होननानै आं नागारबोबाय खिन्थु आं नैबे समाव एट प्रेजेन्टआव आं बिखौ गारनाय नङा आरो बिमा माहारिखौ लानानै जिनाहारि टाइप जाहैबाय बिमा माहारिखौ लानानै जिनाहारि टाइपआव थांदों बियो बे आरो बेबायदि आरोना लिरग्रायाथ' थायो गोबांनो हेटार्सफोर थायो जोंनावबो थायो जोंबो लिरग्राया लिरखायो नाथाय किसुमान समायाव ओरैबायदि जायो माने गावनाबोथ' बिमा थायो बिब' बिनानाव थायो बैफोरखौ बेलेग मेटाराव बेलेग नों दान्थे बिदान्थे खालाम राइट्स दङ खिन्थु बिमा सोरबा हिन्जाव माबा माबि गाज्रि सेक्सुवेल जिनाहारिनि बेफोरखौ लाबोदेरनो दरखार गैया फेमिलि मेटारखौनो लाबोदेरना दुश्मनी दंबाबो फेमिलिया फेमिलियैनो थागोन आरो बै आइजो माहारियैनो थागोन आइजो माहारिखौ इउस एन्ड थ्र' बायदि माने खोथा बेफोरबायदिया फायना आरो नट एक्सेप्टेबल थ' बेखायनो कर्टआव प्रसेसआथ' जाजोब्बाय दा मा जाबावो कर्टआव होयोबा माने केसफ्रा मा जायो पुलिसनाव गोबां हैयो जोङो ओमफ्राय दाख्लै कर्टनि सासे साराबो आंनो फोरमायदों आं मुंखौ खिथाला नैबे भिडिअ'आव खिथानोसै आं फोरमायनानै हो नोङो बर'फ्रा गोबाङा मिथिया गोबां फैसा गारनाङो उकिलफोरनो लिगेल सार्भिसनिफ्राय जोंहा उकिलफोर थायो किसुमान केसफ्राव फिसा फिसौ जायोब्ला गोबां फैसा गारनाङो लिगेल सार्भिसनिफ्राय मा जायोनो एसटिफोरा मेनलि शेड्युल ट्राइब एसटि एससि बिसोरनि थाखाय मोनसे बेलेग शेड्युलखौ बुंब्ला सरि एससिखौ बुंब्ला एसटिफोरनि थाखाय मोनसे एक्सट्रा खथा थायो जाहैदों जेरावहाय उकिलफोरखौ फ्रि सार्भिस मोनो थ' बैफोरखौ मिथिनानै लानाया गाहाम बर'फोरनो फोरमायनानै होदों बियो बिथाङा चिफ जास्टिसजोंनो मावो बे सारा बुंदों आरोना आं फोरमायनानै होनानै दा कर्टनिफ्रायबा एक्सना स्पिडसिन जायो मानो होनब्ला पुलिसफोरनावबा नोङो माला मा एक्सन लागोन बिनिफ्राय आरो कर्टआव थांग्रोबावगोन कर्टनिफ्राय आरो उल्था पुलिसनाव थांफिनो बेफोरबायदि जाबाय थायो नालाय कर्टनिफ्रायबा डाइरेक्ट पुलिसनाव एसेबाबो प्रेसार गोलैहोयो ओंखायनो कर्टफ्राव केस होनाया मोजां दा प्रसेसा जाजोब्बाय मा जायो उननि समावहाय मिथिलांगोन बेखिनियानो लाभ इउ अल दोनथ'बाय